फरायसानो जोंनि लेंहरजानाय आलासि लैथुन बड'सा सारखौ आङो मान बावनो थाखाय ओरै खावलायदों बयबो आखाइ खबनानै जोंना प्रग्रामा एसे नाय टाइम मथे खारासै बिनि थाखाय निमाहा बिग्रोबाय सिगाङावनो जोंबो लेट फैग्रायाबो लेट ना जोंना फरायसाफ्रा थाब सफैयासै दा जेखि जाया दिनै जे बराय फोरबो थांनाय एसएसएलसि आनजादाव पास जानाय जोंनि फरायसुला आरो फरायसुलिफोर बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि दा बे बरायनाय हाबाफारियाव एबा बरायनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोङो बिथांमोननि गार्जेन्स जोङो बे बुब्लियाव जोंजों आलासि महरै लिंहर जानानै दङ जोंहा आलासि बिथांमोन दङ सारमोन आरो बेयाव सफैनो हादों जोंहा एसएमसिनि आफादगिरि गाहाय लेङाइ नेहाथारि लेङाइ आफादगिरि आरो बेजों लोगोसे कमिटिनि साफ्रोम दा जोंहा आलासिखौ दाहाय सिनायथि होनाय हाबाफारि दङ आरो साबायखर थाबाय सारनिसिम बेजों लोगोसे जोङो दिनै बे हाबाफारियावनो मेहेरगोनां खालामफिननो थाखाय सासे सायख'जानाय बिबुंथिगिरि लानानै फैदों बेनो जाहैबाय जोंनिनो लोगो सार लैथुन बड'सा बिथाङा बङाइगाव रिफाइनारियाव जुनियर इन्जिनियारिं हिसाबै दा खामानि मावगासिनो दङ बङाइगाव आइअसिएलआव दा बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय आं गुरै खावलायदों लोगोसे गांसे आर'नाइजों गलायनानै लानो थाखाय खावलायदों साबायखर थाबाय बिथां सारनिसिमबो गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमिनि फरायसुला आरो फरायसुलिफोरनिसिम साबायखर जासिबाय बराय मेथाइ खननानै जोंनि सिगाङाव होलांनायनि थाखाय गासै जोंनि फरायसाफ्रा 32 जन पास जादों 38 फरायसाफोरनि गेजेराव 38 जन फरायसाफोरनि गेजेराव 32 जन पास जादों बे पास जानायनि गेजेराव 10 जना फर्स्ट डिवीजन बाकी 22 जना सेकेंड डिवीजन थर्डआव गैया फेल जादों 7 दा जायफ्रा फेल जादों बेसोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय मिजिं दं एबारनि जे कम्पार्टमेन्टेल होफिननो मोनगोन बै फरायसाफ्रा जाहाथे मोजां होनानै पास जाफिननो हायो आं बेखिनिखौ मिजिं थिबाय बिफा उतुल ब्रह्म बिमा बिमला ब्रह्म विलेज आमलाइगुरि पोस्ट अफिस आमटेका बे फरायसाया मोनदों गासै 440 नम्बर परसेंटेज 73.33 डिवीजन फर्स्ट मोननै आयदायाव लेटार बियो जोंहा बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननो हादों मुसाहारि विलेज नम्बर 3 सनापुर पाटाबारि पोस्ट अफिस पाटाबारि बिफा गणेश नार्जारी बिमा प्रतिमा नार्जारी विलेज नम्बर 3 सनापुर पोस्ट अफिस पाटाबारि बे फरायसाया मोनदों गासै 382 नम्बर परसेंटेज 63.66 बिनि उनाव दङ जोंहा धनिराम बसुमतारी
बिमा रिना बसुमतारी बेयो किसान बाजार बङाइगाव किसान बाजारनि बङाइगाव मासे बांसिन मिथियो किसान बाजारनि बे फरायसाया मोनदों गासै 415 नम्बर पार्सेन्टेजआ बेनि उनाव दङ जोंहा रिसार्च बरगयारि बिफा रनेन बरगयारि बिमा बिलायस्रि बरगयारि बिफा बेनि उनाव दङ जोंहा फुंजा नार्जारि बिफा सकेन नार्जारि आरो बिमा मेंजेले नार्जारि बेनि उनाव दङ जोंहा गेरेमसा नार्जारि बिफा गणेश नार्जारि बिमा प्रतिमा नार्जारि जों मिजिंथियो फैबाय थानाय जिउनि गासै आनजादफोरावबो मोजाङै उथ्रिसार जानानै मुलुगाव देरहासार सुबुं महरै थरसे गोजों हाथरखि बादि जोंबाय थाथों लोगोसे मानसिनि अहिंसा सोदोमस्रि गोनां आखु आरो गोख्रों गोसोजों थांनानै थानायनि जा सानथौ बेफोरखौ गोजोन महरै फोथांना लाखिलांना हारि राव हारिमु धोरोम हादोर आरो गासै मुलुगनि गाहाम हाबा मावलांनो हाथों बेनो जोंनि गोरबोनि गाहाम हामलायनाय आरो हास्थायनाय आनान गसाइया नों फरायसानि फारसे अरायबो गोजोन आरो मोजां सावस्रि लाखिबाय थाथों एसेनोसै ओम शान्ति ओम शान्ति
जोंनि माने बर'फोरनि फरायनायखौ एसे बांनाय नुदों कारना जाहैबाय जोंहा खाथियाव दा इउनिभार्सिटि फैबाय बर'दा इउनिभार्सिटि दं बावनो जों दा मास्टार डिग्री लानो हायो MA MSc PhD खालामनो हायो आरो गोदान गोदान इनस्टिटिउसन ओंखारबाय इउएन एकाडेमि ओंखारबाय गभर्नमेन्ट फरायसालिफोर ओंखारबाय बेफोरनि थाखायसो माने दा फरायनायफ्रा एसे बांनाय दंबावो नङाबाथ' दैथुन बड'सा बिथाङा गोबां बाथ्राफोरखौनो बुंलांखाबाय दा गिनाया बेवहाय आं मा बाथ्रा बुंबावनांगौ आरो गिनाया नैबेवहायबोबाव जे फरायसा फरायसुलिफोरनि सिगाङावहाय माखासे मोजां मोजां बाथ्रा बुंनानै गोसो गोजोन होनांगौ